गाइडलाइन दं बेहाय मेम्बारा मोननांगौ होननानै खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारौखि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर दिनैनि गिबिसिन थारावनो जोङो नैबे अडिअ रेकर्डनि सायाव जों सावरायलायगोन नैथियाव जोङो मानसि बुथारनायनि सायावहाय जोङो सावरायलायगोन आरो जोंनि बिपिएफनि सरकारनि सायावनो आङो माखासे बाथ्राखौ सावरायगोन बे समाव खोनासं भिडिअखौ जोबजासे खोनासंदो रायजोफोर ओरैनो खोनासङालासिनो नोंथांमोना स्किप खालामनानैहाय जानला मोनला कमेन्ट दाहो खोनासं मा बुंदों अडिअ रेकर्ड जोंनि बर' हारिनि इउथफोरनि 100 क्र'रआ बबेयावहाय उन्दुनानै दङ दाना खोनासंदो हेल' औ फै आं नै गामियाव दं ओमफ्राय बे फर्मआ मा सिस्टेमाव सफैयालै फर्मआ गैयालै सयथाल'मोन माबानावसो दाखालिनो सिदा खालामना हरजोबदों बेखौ सोरनाव हा सोरनाव बे जोंनिफ्रायनो हरबाय चेयारमेन माबानिफ्राय माथो इउथ सिस्टेमाव सफैदों फर्मआ है इउथ दङलै मा सिस्टेमाव सफैबाय प्राइमारि इउथ चेयारमेन प्राइमारियावसो फैदों प्राइमारि माबासो चेयारमेनफ्रावसो फैदों ओमफ्राय चेयारमेना माथो मिन्थियासो होनलाबायदों मैयालाय बेबायदि पाब्लिक प्लेसाव नों बेखौ मा खालामनो हायो पाब्लिक प्लेसावथ' बुंनो हाया बे खोथाखौ जोंबो बरना मोना जों सिगाङावथ' स्रोदनो खोन्थानो हायोमोन ना इउथ सिस्टेमै बेखौथ' एक्सुवेलि डिक्लेयार खालामखादों बेखार सेंग्राफोरनि थाखाय होननानैसो ना नोङो हाजोबासै ना बेबो हाजोबासै दे जोंथ' जेनेबा इलेक्सनाव खाथिनाय हिसाबै जोंथ' मोननांगौना बेखौ थाइसेबाबो दालाय बिदि माबासोलै दे उनफ्राव माबादो हो उनफ्राव नङालै नैबेखौनो फाइनाल खालामगोर मा जायो बे गैलाना दिनै 5 थारिखआव जादों बे सारे फाइ दे बेखौ नों साबमिट खालामबाय अब्लाबोथ' एमाउन्टआ दाबो फैयाखैना मबे एमाउन्टखौ बे हरनायनि एमाउन्टआ दाबो सफैयाखैना सफैखांबाय एमाउन्टआ सफैयाखैब्रा होमबालाय माथो नोङो जायहा बुस्थुखौ नोङो डकुमेन्टस होनानै माबाबाय बेखौ सोरनिफ्रायबो नों माबानो हागोन नामा बेखौ मानो हागोन नामा सोरनिफ्राय डकुमेन्टस होना हरखो सोर मानसिखौ नांगोन ना जोंनो बे देखायनांगोन ना नोङो सोरबा सासेया नोङो सोरनि नामाव हरखो बेखौबो नांगोन ना जोंनो नेक्स्टआव जेन बिसोर मोना बिसोर मोनखाला आरो बिसोरनो नामखौ नांगोन ना दा नामखौ डिक्लेयार खालामना हो सोरनो होखो बेफोरखौ नों नांबावगौब्रा मा होनबावनो ओइ आदा बिदि नङालै खोनाबाय बयबो खस्थ' खालामलायदों आंबो खालामदों नोंबो खालामदों खोनाबाय बे माबाग्रोसो बै सन्जितमोनजों रायज्लायाखै सन्जितमोनजों आं रायज्लायाखै बिसोरजों रायज्लायदो मोनसे आं रायज्लायाखै बिसोरजों नोंथ' खोन्थाहरनो हायोमोन ना इउथ हिसाबै फैनाय बे बुस्थुआ बे सन्जितमोनजों रायज्लायदे सन्जितमोनजों मा रायज्लायनां दाखालिनो सोंहरदोंमोन ना नोंथ' आं मिन्थियासो होनहरदों बे समाव गैखायामोन ना मा 5 थारिखआवनो फैनाय 5 थारिख ना 9 थारिख 9 थारिखआनोथ' नोंनाव दाखालि 18 थारिखआव सोंहरदों है नङा नोङो माथो डाइलखौ नायबानो जाबाय आं नोंनाव माला फन हरा नङालै माबाखौ होनदां बेखौ है बे समाव सोङाखै नोङो सोङाखै माथो सफैनाय सानथाम उनाव सोंदों नोंनाव बेसेबां समाव सोङाखै दालां सोङाखै माथोब्रा खमसे खमथ' नों जोंनि गामियाव गांसे हरनो हायोमोन आंनाव फैयाखैलै बियो आंनाव फैयाखै सोरनि आखायाव फैया बियो माबा माहायसो फैदों बे बिसटिसि फैदों बियो बिराद थगायलै नोंसोर आयु थैथों बे थगायालै थगायोबा नोंसोरखौ माबा बे खामानिखौ खोन्थाहरो नामा आङो सोरनि नामाव सोदों सोआखै जिखुनु जाया जोंनि गामियावबोथ' सासे ना सासे मोननांगोन ना बेलाय बिसोर उनाव जागोन दानो फन फैदा सफैबाय बे मानो खबर होआसै नोंथ' हरनो हाथारोमोन ना आयु थै माबायदि मानसि नोङो आंनि आखायाव गैयामोनना बियो आंनि आखायाव गैयाना बियो चेयारमेनाबो होनो आं मिन्थिया प्रेसिडेन्टआबो होनो आं मिन्थिया सेक्रेटारियाबो होनो आं मिन्थिया आरो इउथ प्रेसिडेन्टआबो होनो आं मिन्थिया होमबा सोरनि आखायाव सफैखो दाखालिलाय माबादों आं नोंसोरनो सोलाजोबना होलायबाय थै बेलाय अबेलै बेफोरबायदि माबागोन ना उनफ्राव जागोनलाय ना खनसेनो बयनोबो फोलोमजोबनो हायाना है जाया बेफोरो
फालानो फर्मजों सफैनाय मोनसे सुबिदा बियो बिदि सुबिदाथ' बयबो लुगैयोब्रा जों बादिनो होनायनि थाखायनो नोंसोर थैयाना प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा ना जों नोंसोरखौनो हेल्प खालामाखै ना नोंसोर ओंखारफायाखै दे एबार फैग्रोथोंसै दे फैग्रोथोंसै मानि बे फैसा हाबबा नांगोनथ' फाग्ला नों मालाय नों बख'बा नों हरगोन आंनि नामाव सोना हो साबेसे मानसिनो राननांगौ सोजोबगोन आं हरजोबगोन आं मिनिनाय खोथा नङा आंनि नामाव सो साबेसे मानसिनो नांगौ रानजोबगोन आं थाइसेबा मोन्थों एबार सोना एबार जों खस्थ' मोनफानाय मानसिखौ देखायनांगोन आं हरजोबगोन आं खस्थ' मोनफानाय मानसिया सोर सोर गासिबो हरगोन आं नांगौबा आंनिफ्रायनो थांथों आंनि पकेटनिफ्रायनो रानना हरबावगोन आं बै 2 लाखआथ' 2 लाख आरो आंनि पकेटनिफ्राय हरबावगोन आं मानसिखौ आं देखायनांगोन नैबे इलेक्सनाव खस्थ' मोनफानाय होननानै दे खोनाबाय अबाव दं नोंलाय गामियावनो दंलै दहाय मानसिफ्रा लेंहरबाय थादों आयु थोद मारै बिदि खालामो नोङो जाबाय दे आं नोंसोरखौ मालाबा ना खालामदों नामा नों सासे प्रेसिडेन्ट जालायनानै इउथनि जोंनोथ' खोन्थाहरनो हायोमोन ना नोङो नोंसोर मालाबा ना खालामफिनदों नानि खोथा नङालै खामानियावथ' ना खालामा रावबो खोनाबाय दा बिदि जाबाय नोंसोरथ' खबर होआसै रावबो दे जेबो नङा दे बेफोरखौ बांद्राय मावनाङा नोंसोरखौ मालाबाबो जों ना खालामखायाना आयु आरो बेफोरखौ माबा खालामनाङा बिदि नङालै बे एसे माबा सनजितमोनजों रायज्लायदो एसे आं सनजितमोनजों मानो रायलायनांगौ दे सोर सोरनो सोना होखो दे डिक्लेयार खालामना नामखौ खोन्थाहरलाय आंनो आं लाबायलै आं लाबाय नों लाबाय मोनसेया ओमफ्राय मोनसेया मोनसे गाला लाबाय गाला मोनसेया ओरै माबा मुस्लिमफोर लाहैबाय खावसे मुस्लिम सासेल' लांदों खावसे लाङाखै ओरै माबा लाबाय मा होनो जों लागोनि बै दाङरिया समिरन लाबाय मोनब्रै जाबाय दे आरो मोननैया दाङरिया दंसन लाबाय मोनबा थांबाय दे मोनसेया मोनसे जगेश लाबाय नङा बे मेम्बारा बोरै मोनखो जाबायलै बे मेम्बारा बोरै मोनखो मा जाबायलै बे मेम्बारखा मारै मोनखो बेखौ ना मेम्बारफोरनोसो रानना हरदों बेखौ एबार मोनला बिसोरबो ओइ बिदि नङा बे कमप्लेन थांगोन फन रेकर्ड दंखायो हाजार होन मानिया आं बेखौ दे बे मेम्बारा बोरै मोनखो जगेशआथ' मेम्बार ना जगेशआ मेम्बार नङा मेम्बारब्रा मेम्बारा बोरै बिदि मोनखो बेखारनि माबाखौ हो मेम्बारा बोरै मोनखो मा दे फालानो दे होनबा जायाना मेम्बारा बोरै मोनखो बेखौ गाइडलाइन दं बेहाय मेम्बारा मोननांगौ होननानै नङाबा नोंसोरो हजाय गोजौ रायज्लायहैफिनबावदो दे जाबाय जाबाय दे नोंनि रायलायनाया फाइनाल जाबायना गोजौ रायलायहैनांगौ ना रायज्लायदो दे गोजौ रायज्लायदो नोंनि रायलायनाया फाइनाल ना आंना बेनो दे खोनाबायना जोबजासे खोनासंबायना मोनथिबायना रायजोफोर लाइमोन युथफोरनि फरायनायफोरनि 100 क्र'रा नैबे 100 क्र'रा दिनै बबेयाव उन्दुनानै दङ मेम्बार चेयारमेनफ्रा बाहागसो रानलायगासिनो दङ बेनो जाबाय बिपिएफ पार्टिनि समायखिरा लानाय लाइमोनफोरखौहाय डेभेलप खालामनायनि थांखिया दिनै मा खोनाखो जोंलाय लाजिनाय मोनाखिसै नामा जोंहा बर'नि रायजो राजा नोंथांमोन बर'नि फरायसा लाइमोन फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोर माबायदि खोनाखो अब्ला बेनिफ्राय साबसिन बै इउपिपिएल पार्टिनि जे सुपार 50 बिना कस्ट फ्रि अफ कस्ट जे दिल्ली बायदि जायगायावहाय सुपार 50 बानायनानै फोरोंदोंमोन बे साबसिन नङामोन खोमा हा दिनै जोंथ' खोनाबाय मेम्बार चेयारमेनफोरजोंसो रानज्लायनानै लानायनि 6थाल' फर्म फैदोंनो माखो फर्म फैदों गावसोर मिथिलायसिगौ जादो दाना लाइमोन फरायसाफ्रा फरायदो हाग्रामा महिलारिनि 100 क्र'रखौ लानानै बेसेबां उल्लु बानायखो नायलाय बिपिएफनि सिएमआ बर' हारिखौहाय बेखौनो नोंथांमोना सापर्ट खालामनाय ना आं लाजिनाय मोनो रायजोफोर आं लाजिनाय मोनो नैथियाव फैदो नै बुथारज्लायनायनि सायाव जों सावरायनोसै बिपिएफ सरकार दाजेननायनिफ्राय लानानै जेंनायानो जेंना दावरावआनो जोबाखै
फार्स्ट सरकार दाजेननाय समावबो जोङो बम बेफ्रुनाय नुखाबाय। बेनि उनाव जोङो नुबावबाय एसटिनि दावराव। दा एसटिनि दावरावा दासिमबो जोबाखै। दानिया फैसिगोन हा इभिक्सननि बाथ्रा, पिजिआर बिजिआरनि बाथ्रा फैसिगोन। बेयावबोथ' दावराव जाखागोन। दा जोङो बावैसो नैबे सानथामनि गेजेरावनो गोबां जाथावै घटना नुजेनखाबाय। 3 मासल' जादों दे बिपिएफ पार्टिनि सरकार दानाया। नाथाय बे 3 मासावनो जोङो बेफोरबायदि नुखाबाय रायजोफोर। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, आंनि खोनानाय मथेब्ला बे जोंनि चिरां जिल्लानि लाहावथिनि मोनसे जायगायावहाय जे बेवहाय सावथालखौ सुदों, नैबे सुनाया गावसिनिनो मानसि होननानैहाय आङो खोनानो मोनदों। आरो मोनथिनाय मथेब्ला गोसो थोलायनायनि लाभ एफेयारनि थाखाय बे जाथाया जानो मोनदों होननानैबो जोङो आन्दाज मोनदों रायजोफोर। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो आंबो मोनथिया, खिन्थु आंनि आन्दाज मोननाय मथेब्ला बेयो गोसो थोलायनायनि मामला। जेरै नै मैयानि समावहाय बाक्सानि मोनसे गेरुवा सनापुराव जादों, गावनि न' साखाथियावनो लांनानै बुथारहैदों। थिग बेबायदिनो बेबो जाथाय जादों होननानैहाय आं सानदों रायजोफोर। दा हमब्लासो मिथिसिगोन सोर मा खालामदोंना, नेनानै थाब्लानो जाबाय भिडिअखौहाय। दा बेफोर जाथाया मानो जानो मोनदों? सरकारनि नोजोर होयैनि थाखाय जानो मोनदों रायजोफोर। सरकारा एसअपि खालामैनि थाखाय, सरकारहा जेबो आयेन गैयैनि थाखाय बेफोर जाथाया जानो मोनदों। सरकारा बे समावहाय बेफ्रावहाय जेबो नोजोर होआ। सरकारनि सीएम हाग्रामा महिलारिया गाद्दियाव जिरायनानै दलदसो थागोन बे समावहाय। नोंथांमोना नायनांबायल' था। दासो 3 मास जादों, जेबो जायाखै। बिपिएफ पार्टिनि इलेक्शन मेनिफेस्ट'आवहाय आरो इलेक्शननि जे बिथांमोना केम्पिं खालामदोंमोन, बे समावहाय मा समाय लादोंमोन रायजो राजानो होनो नायनानै लादो, मोजां नायनानै लादो। गिबि खामानिया लेन्ड फाट्टा। लेन्ड फाट्टाखौहाय फैबाय थानाय 10 तारिखसिमहालागै होनायनि खोथा बुंदों। नायदो रायजोफोर होयोना होआ, आरो माबायदि मानसिनो हा फाट्टा होयो बेखौबो नोजोर होदो। नैथियावहाय लाइमोनफोरनोहाय 100 crore। बे 100 crore मेम्बार चेयारमेनफ्रानो राननानै जालायनायनि दावराव जाखाबाय, अडिअ रेकर्ड ओंखारखाबाय। बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। थामथियावहाय 40 crore फर वमेन सार्भिस। वमेनफोरनि थाखाय फान्ड 40 crore मोनगोन ना? टटेलि नोंसोरखौहाय थगायजोब्बाय बर' हारि। गावनि बर' हारिखौनो थगायजोबनाय जोङो नुबाय रायजोफोर। दा सोर बायदिया मोनो? जायफ्रा मेम्बार, जायफ्रा चेयारमेन, जायफ्रा गिदिर गिदिर एमएलए, एमसिएलए, एमपि, बैसोर बायदिया मोनगोन। नाथाय साधारन सुबुङा बेयावहाय थाइसे थाखाबो बाहाग गैया। बेखौहाय नोंथांमोना साननाया मोजांखा। आरो गाहायाव नायलांबावदो मा दंबावो। मोनबामोन दा, गाहायाव नायलांबावदो। सिनियर सिटिजेनफोरनि थाखायबो 10 crore रायजोफोर। आरो बेयावहाय इक'नमिक फाइनेन्सियेलनि थाखायबो 50 crore। बे जेबो खामानि होआ, ओरैनो खुगाजोंहाय बेयावहाय साफायनानै लिरनाय मोनसे राइटिं पेडल' बियो रायजोफोर। नोंथांमोना नायना गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।